गिबि गिबियावनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासै बर' रायजो राजानिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिबाय। लोगोसे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय स्लाबदार दख'नानि सिङाव मोनसे दिनै गोजोनथाव रादाब फोसावनो सानदों आं रायजो राजानिसिम। मानो होनब्ला स्लाबदार दख'नानि सिङाव खोन्दो आफाद दिपा खोन्दो इउनिट एबसु जोंहा दाफुंना लानो हाबाय आरो बिनिनो दिनै बे खोन्दो आफादनिनो मावफुलि बेखेवनाय हाबाफारि। दा बे हाबाफारियाव जों सेथि हाबाफारि हिसाबै जोङो मा होनो बेखौ मावफुलिखौ बेखेवनाय हाबाफारि थाबाय। नैथि हाबाफारियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो सावगारियाव बिबार बावनाय बे हाबाफारि आरो दान्दिसे जोङो बे ओनसोलनि रायजो राजाखौ लानानै जों दा थामथि हाबाफारि बायदि जोङो ओनसोलनि जेंना जेंसि आरो समाजनि माखासे जौगानायनि खोथाफोरखौ लानानै जों मेल लाबाय थादों, सोलिबाय थादों मेला। दा बिनिनो जों हास्थायो जे आंनिफ्राय हास्थायो बे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय नैबे दिपा इउनिट एबसुआ बे फैबाय थानाय समाव जे मोनसे गोथार थांखि लानानै बे ओनसोल जौगानायनि आरो जोंनि लाइमोनफोरनि जौगानायनि फारसे हाबा मावलांगोन आरो जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि आद्रा थानाय सिमां गोजोनथायारि मावथांखि सोलायनाय हाबाफारिखौ लानानै हाबा मावलांबाय थागोन आरो बे ओनसोलखौ मोनसे गोजोन थासारि खालामनो हागोन आरो दानि जि लाइमोनफोरनि मोनसे थासारि बेखौ सोलायहोनो हागोनखौ आङो मिजिंथिदों आरो जोङो दिनै बिदिनो जोङो मोजाङै सिन्था खालामलायनानै नैबे मावखुलिनि न' सिंनिफ्रायनो जोङो मा फैबाय थानाय समाव माबायदि हाबाफारि लायोब्ला जों नैबे ओनसोलखौ सोलायलांनो हागोन बे हाबाफारिखौ लानानै जोङो सावरायगोन आरो जों थांखि लागोन, समायखि लागोन जे जोङो फैबाय थानाय समाव दिपा खोन्दो एबसुआ जे बर' माहारिनि थाखाय मोजां मोनसे हाबा मावगोन आरो बे ओनसोलनि सोलोंथाइ फारसेबो हाबा मावलांगोन आरो जोंनि समाज जौगानायनि फारसे हाबा मावलांगोन आरो इयुनाव बे लाइमोनफोरनि जि बेखार जेंना बे बेखार जेंनानि सायाव नोजोर होनानै जों मोनसे सोलायनाय मावथांखि लानानै हाबा मावगोन होननानै आं मिजिंथियो। मोनसे गोजोनथाव खौरां आं बयनिसिमबो फोरमायनो सानो जे जोङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय स्लाबदारनि जोंनि मा होनो बेखौ जाखांफु फालांगियारि आरो जोंनि बर' माहारिखौ गोबां नायबोबाय थायो बिथांनि मुङानो जाबाय सनजय बसुमतारी। बिथांनि अननायाव दिनै जोङो नैबे थानाय थासारिखौ जों मोननो हादों। न'खौबो बिथाङा लुना होबाय आरो हा बेफोरखौ मावखुलि बानायनो थाखाय बिथाङा जोबोद सहाय होदों। दा बिथांनिसिम धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों रोजा रोजा साबायखर जासिनाय थाबाय।